आं बेयाव अन्थाइबारिनि जितु दि जाब्रां मार्सियास फुटबल टुर्नामेन्टआव फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बेजों लोगोसे दिनैथ' 14 नभेम्बर जों बर' माहारिफोरनि थाखाय बे दिना जोबोद इम्परटेन्ट बेखौ जों बयबो मिथिखायो बे दिनैनि बे गोथार सानाव इम्परटेन्ट दिनावहाय बेवहाय आरोबाव लोगोसे फुटबलनि फाइनालाव आं बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों सिगाङाव खोनाबाय थायोमोन अन्थाइबारियावलायनो फुटबल टुर्नामेन्टआ जोबोद गिदिर जायो होननानै नाथाय मालाबाबो आंखौ हांख्रायनानै लेंहरफेराखैमोन नाथाय देग्लायो हांख्रायनानै लेंहरजानो मोननानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो बेयावनो जोबोद मोनसे मैयायो हिन्जावफोरनिबो वुमेन फुटबल कम्पिटिशन दंमोननो बेखौ मिथिनो मोननानै आं आरोबाव जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा दाथ' जोंनि मडार्न वर्ल्डआव हौवाफोरजों लोगोसे फिमेलफोरनि थाखायबो जों इकुवेलिटिनि खोथा बुङो नङा होमबा स' बे इकुवेलिटिनि खोथा बुंनायावनो जेरैहाय दिनै बे दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआवहाय हिन्जावफोरखौबो हौवाफोरजों लोगोसे समान समान जाहाथे बिदि लांफानायनि थाखाय बे चान्स होनायनि थाखाय अपरचुनिटि होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ मिथिनानै नोंथाङा जे बर' सावथुन सासे फावखुंग्रि आरो गुबुनावबो गुबुन हारिनि सावथुनफ्रावबो फाव खालामो थ' ससाइटियाव मोनसे रल थायो बे हिसाबै बेबायदि गेलेनाया फिउचाराव लाइमोननि थाखाय माबा मोनसे मोजां माबा जागोन नामा फिथाइ थागोन नामा जों यांगस्टार्सफोरनि थाखाय जोङो स्टार्टिंनिफ्रायनो मोनसे ग्रास रुट लेभेलनिफ्रायनो जोङो अबे लाइनाव थांनो अबे प्रफेसनाव थांगोन बेखौ जों माने फिक्स खालामना लानाया मोजां मानो होनोबा जाहाथे जों सिगाङाव थांनानै जाहाथे डिरेक्सनखौ जों जाहाथे आन्दायहैया लामायाव नाथाय आं बे फुटबल फिल्ड स्पर्ट्सनि फिल्डआव दामानि जोबोद स्कप दं बुंनो थाङोबा एज कम्पेयार टु आदार प्रफेसन माने स्पर्ट्सनि बे फिल्डआवहाय जोबोद अपरचुनिटि दं आरो आंथ' गासिबो लाइमोन जिथु जाखांफुनाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे हायोबा बयबो स्पर्ट्स फिल्डआवनो माने बुरा टाइम होनो नाजा आरो बेयाव फैनो नाजा होमबानो जोबोद स्कप दङ जोबोद अपरचुनिटि मोनगोन सिगाङाव मोनसे उफ्रा सोंथि गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैयो नोंथांखौ गिबियाव सावथुनाव बोरै फैजेननाय गिबियाव सावथुनावथ' सिगाङावथ' सानाखैमोन जे आं बेफोरबायदि सासे सावथुनाव माने बिदि एक्टिं खालामगोन होननानै नाथाय आंना उन्दैनिफ्रायनो बिदिनो स्टेज प्रग्राम खालामनाय बा एक्टिङाव आंहा माने इन्ट्रेस्ट दंमोन आरो नाथाय मेट्रिक जोबखांनायनि उनावनो आंनि फरिखा जोबखांनायनि उनावनो बिदिनो फिसा फिसौ बिदिनो एलबामफोर खालामनो चान्स मोनबाय बिनिफ्रायनो माने एक्टिंखौ मोजां मोननानै बिदिनो अपरचुनिटि मोनलांबाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय बिदिनो मानसिफोरजों सिनायजानाय जाबाय मानसिफोरनिफ्राय अननाय मोनबाय आरो आं दिनै जिथु पजिसनाव दं रायजोफोरनि अननायखौ मोननानै आं माने जोबोद गोजोननाय मोनो आरो दासान्दि माबा सावथुनफोर बानायगासिनो दं दामानिथ' सावथुननि आं जेबो प्लेनिं लाथ'वाखै मानो होनबा जोंनि प्रफेसनजों लोगोसे दा आङो सासे स्टुडेन्टबो बेजों लोगोसे एजुकेसननि फारसे आं एसे बे 2 बोसोरखौहाय एजुकेसनाव फुललि 100% होनो सानदों ओमफ्राय बे 2 बोसोरनि उनावसो एसे नायनोसै माबा मोनसे मोजां प्रजेक्ट फैयोबा लानोसै थेंक इउ